बासबारि ओनसोलनि 9 नं फाग्लिझरा गामियाव एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि आगान। रायजो राजाफोरनि दुखु सुखुनि खौरां लाफैदों मुनमुन ब्रह्मआ। प्रमद बर'आ गाव हारसिङैनो रावनावबो सोङागारा आदानि कम्पानिनो बिटिसिनि रायजो राजाफोरनि हाखौ फानदों। थांनाय 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथानिफ्रायनो बे हानि बिगोमाया जाबाय जों रायजो राजा। बे हाखौ प्रमद बर'आ आदानि कम्पानिनो फाननाया सोमोनांथाव। सैथो खोथा जे 17 तारिखनिफ्राय थांनाय 17 एप्रिल दाननि 17 तारिखनिफ्राय फैयै फैयै दिनैसिम बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा ओंखाम खहाबा दै खहाबा जानानै दङ। खारन प्रमद बर' सरकारा इतिमध्ये बे ओनसोलनि गोबां रायजोआ लोब्बा लाखिनानै संसार जानायनि हा हु बिथांमोननि मोनथायखौ अधिकारखौ बन्चित खालामनो नागिरदों। मैया जोङो मिन्थिनो मोननाय बादिब्ला गभर्नमेन्ट रेकर्ड मैया सार्केल अफिसनिफ्राय जोङो मोनसे रेकर्ड जोङो मोनसे डकुमेन्ट जोङो मोननो हादों। बे डकुमेन्ट मतेबा अलरेडि 19 तारिखाव आफ्टर बिटिसि एसेम्बली 19 तारिखाव 3,500 बिघा हाखौ प्रमद बर'आ प्राइवेट कम्पानी नो हगारनानै होदों। जोंनि बिटिसि नि नङै कम्पानिनो हगारनानै होदों, एलटमेन्ट होनानै होदों। दा बेनि थाखाय आङो दिनै रायजो राजाफ्रा जिहेतु बे हाखौ कुनु पद्धै होनो हाया, बे हायाव जोंहा भबिष्यत दङ, बे हायाव जोंहा मोनथाय दङ, जोंनि अधिकार दङ। 2003 नि सुक्ति मते बे हानि कमप्लिट बिगोमाया जों रायजो राजा। जों बाहाय आबाद खेति इत्यादि खालामनानै बे ओनसोलनि हाग्राखौ बेंनानै जोङो रायजो जानो मोननायनि अधिकार जोंहा दङ। बे हाखौ जोङो कुनु पद्धै प्राइवेट कम्पानिनो जों हगारनो हाया। प्रमद बर'आ जेब्लानो गोसो एब्लानो जोंनि बिटिसि नि हाखौ प्राइवेट कम्पानि आरो बाहेरानि कम्पानिनो फाननो हाया। हाजार बिघा फाननो जाथे दावगायथों बेखौ जों बिथांमोनहा हसिख्रावनायनि जरियते हुसियार खालामगासिनो दङ, आन्दोलन खालामगासिनो दङ। बे आन्दोलनखौ खबर लाफानो आं फैदों। जोबोद आनफर्चुनेट 3,500 हाखौ प्रमद बर'आ अलरेडि एलटमेन्ट होनानै होदों। बियो जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि बिटिसि बासि रायजोनि थाखाय जोबोद गोख्रोंथाव। दिनै बे जाथाया खालि जोंनि पर्बतझरानि फाग्लिझरा ओनसोलावल' जागोन होननानै जोङो माबा खालामा। बे हाया बेबादि जाथाया भबिष्यते सारा बिटिसि खौ फाननानै जानायनि टेन्डेन्सि हिसाबै थांगासिनो दङ, लानानै थांगासिनो दङ। बहुत आनफर्चुनेट। जाथे बेनो लास्ट आरो फार्स्ट जाथों, बेनि बादै आरो बेनि उनाव जाथे बेबादि खामानि रायजोनि बिरोधि आरो जोंनि बिटिसि खौ फाननानै जानायनि खामानि जाथे प्रमदआ आगान सुरनो दाहाथों। बेनि थाखाय नैबे फाग्लिझरानि रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ सोंखारिदों। आङो बिथांमोननि बे सोंखारिनायाव आंबो लोब्बा लाखिफैनो हानानै बिथांमोननि बे दुखु समाव आङो बिथांमोनजों सहयोगिता होफैनो हानानै आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों, सान्ति मोनदों। आं 17 तारिखनि फ्रायनो आंबो बिथांमोनहा जेरै अशान्ति 17 तारिखाव जेब्ला आदानि कम्पानिया बे हाखौ नायबिजिरफैदोंमोन, बे समनिफ्रायनो बिथांमोनहा जाया लोङा अशान्ति मोनसे परिबेसाव बिथांमोनहा दङमोन। आंबो बिथांमोनजों लोगोसे आंबो बे दिननिफ्रायनो आंबो जोबोद खस्थ' आरो माबायाव आंबो दङमोन। दिनै आं बिथांमोनखौ लोगो हमनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोननि दुखुआव आंबो समभागि, बिथांमोननि आन्दोलनाव आंबो समभागि। गोजोन्थों। बेथ' मालाबाबो गनायथाव नङा। प्राइवेट कम्पानिनो हाजार हा होनानै जोंनो साख्रि होगोन होननानै बुंनाया नंखाय। प्रमद बर'नि हा एलटमेन्ट खालामनाय समाव कुनु बे धरननि बिथांमोनहा गाइडलाइन होआखै। इतिमध्ये जोंहा बिटिसि आव
बेबादि एखे धरननि पावार प्रजेक्ट थार्मेल पावार प्रजेक्ट जोंहा माबायाव दङ मा होनोमोनलाय सालाकाटियाव दङ रानिं थार्मेल पावार प्रजेक्ट बे थार्मेल पावार प्रजेक्टआव 8,000टा पार्मानेंट साख्रियालफोरनि बिथोराव 200-250तासो साख्रिखौनो पावार कम्पानिया जोंनि बिटिसिनि थागिबिफोरनो होआखै गतिके नैबेथ' आरोबाव प्राइवेट कम्पानिबाव बैथ' दायबद्धता गोनां PSU कम्पानि माने गभर्नमेन्ट कम्पानिमोन नैबेथ' प्राइवेट कम्पानिबाव प्राइवेट कम्पानिया कुनु बेबादि दायबद्धता लायाखै आदानिया कुनु बेबादि प्रतिश्रुति होआखै जे बे हाखौ लागोन आरो हानि बिनिमयाव साख्रि होगोन होननानै कुनु बेबादि दायबद्धता लायाखै आरो जोङो मोनसे साख्रि फिसाजों जोङो जोंनि हानि मोनथाय जोंनि बिटिसिनि अधिकार जोंनि बिटिसिनि मोनथायखौ जोङो बन्चित जानो हाया गतिके बेबादि सानखांनाय जोंनि रायजो राजाफोरनाव दङ आरो बे सानखांनाया थारैनो गोथार सानखांनाय रायजो राजाफ्रा दिनै जागृत जादों बे हाखौ कुनु पद्धे प्राइवेट कम्पानिनो होनो मोना होननानै बिथांमोना आंनिसिमबो आरज गाबदों आरो आंनिसिमबो फोरमायदों बिथांमोननि दुखुखौ आरो बिथांमोननि दुखुआव आंबो समभागि रामदेबनो हा हगारनाया बाहाय सर्ब गासैखौबो लानानै साफ्रोमबो MCLA बै समाव MCLA फोरखौ लानानै सावरायलायनानै रामदेबनो कयेक हाजार बा 1,000सो हा लिज आकाराव होनाय जाहैदोंमोन बेखौ एलटमेन्ट आकाराव होआखै फाननानै जायाखै रामदेब आरो श्री श्री रविशंकरनो हाग्रामा महिलारिनि BPF नि समाव हा होनाया बियो लिजआव होनाय जादों आरो बे लिजआव बेबो लिरनाय दङ जे जिकुनु टाइमाव जेब्लानो नांगौ जागोन बे हाखौ बे लिजआ टार्मिनेट खालामनो हागोन होननानै लिरनाय दंखायो प्रमोद बर'आ दिनै माबाखौ रामदेब आरो श्री श्री रविशंकरखौ जुदि बिसिनि लिजखौ टार्मिनेट खालामनो हायोब्ला खालामनो गोसो दङब्ला बिथाङा दिनैनो एनि टाइम एनि मोमेन्ट टार्मिनेट खालामनो हायो लिजखौ आरो माबाखौ रामदेब आरो श्री श्री रविशंकरखौ बिटिसिनिफ्राय होखारनो हायो गतिके बेबादि कन्डिशनावसो होनाय जाहैदों गिदिर गिदिर थार्मेल प्रजेक्ट बिराद गिदिर गिदिर कन्स्ट्राक्शन खालामनानै पार्मानेन्ट बे ओनसोलखौ कन्स्ट्राक्शनजों भरपुर आरो पल्युशनजों भरपुर बेबादि खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया मालाबाबो हा होआखै प्रमोद बर'आसो दिनै जुग जुगान्तरनि थाखाय जोंनि बिटिसिनि मोननांगौ अधिकारखौ खर्ब खालामनानै हाखौ सोरनोबा फानदों